चेनेलाव बरायनाय जाबाय दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव आं मोननैसो फोरमायथिनो सानदि इन्डियान जोंहा 2019 आव ओंखारनाय इन्डियान गभर्नमेन्ट जब बेनो जाबाय इन्डियान अइल कर्परेसन लिमिटेड बेवहाय ओंखारदों जोंहा गासै पस्टआ 350 पस्ट ओंखारदों जोंहा बेवहाय आरो प्लास पस्ट इलेक्ट्रिकेल इन्जिनियारिं ओंखारदों मेकानिकेल इन्जिनियारिं इलेक्ट्रिकेल इलेक्ट्रनिक इन्जिनियारिं आदार ब्रान्च ITI ग्रेजुवेट बेवहाय बेफोरो ग्रेजुवेट एलिजिबल जानो IOCL नि फुल फर्मानो जाबाय जोंहा इन्डियान अइल कर्परेसन लिमिटेड has a requirement notified for the requiring electrical engineering बेवहाय खालामनो हागोन मेकानिकेल इन्जिनियारिं ओंखारदों इलेक्ट्रनिक कमिउनिकेशन इन्जिनियारिं मेकानिकेल इन्जिनियारिं आदार इन्जिनियारिं ब्रान्च डिप्ल'मा हल्डार बेनिफ्राय 12 पास केमिकेल खालामनो हागोन एन्ड आदार ग्रेजुवेट खालामनो हागोन for 2009 select candidate will be the post as scientific training and IOCL 5 line division engineer जोंहा बेनि सोमोन्दै फरायनोसै exam name आनो जाबाय जोंहा required of various apprentice train post in IOCL थारमाने जोंहा इन्डियान अइल कर्परेसन लिमिटेडआवहाय मा होनो गुबुन रोखोमनि ब्रान्चआवहाय ओंखारनाय जोंहा जब बेयो ओंखारनाय बेनो जाबाय पस्टनि नेम दानिया माने अर्गेनाइजेसननि मानो जाबाय जों गासिबो मिथिखागौ इन्डियान अइल कर्परेसन लिमिटेड 5 लाइन डिभिजनाव पस्टनि मानो जाबाय एप्रेन्टिस ट्रेनिंस बेनिफ्राय सेलारिया जाबाय सेलेक्टेड केन्डिडेट रिसिभ मान्थलि स्टेटमेन्ट गासिबो बेखौथ' गासिबो मिथिखागौ सेलेक्ट assistant assistant खालामनो गोसो जायो बेहा एनि ग्रेजुवेट जिखुनु ग्रेजुवेट माने डिग्री पास जानाय जानांगोन ट्रेड एप्रेन्टिस एकाउन्टेन्टआव जोंहा BCom पास जानाय जागोन बेचलर अफ कमार्स डाटा एन्ट्रि अपारेटरावहाय जोंहा 12 पास जानाय जाबानो मोननो हागोन बेवहाय एक्सपिरियेन्स इफ एनि एक्सपिरियेन्स दङब्ला नाङा होनदों बेवहाय नट रिक्वायर्ड एज लिमिटआ जोंहा 18निफ्राय 24 इयार्सनि गेजेराव जानांगोन 31 relaxation in age limit will be given to the reverse category candidate as the government rule relaxation यावहाय गभर्नमेन्टनि रुल मथेहाय बेवहाय जायहा SC ST बिनि थाखाय रिलेक्सेसन होनाय जागोन बेखौहाय बेवहाय नटिस होनाय जाखादों सेलेक्शन प्रोसिजरा जाबाय बेवहाय सेलेक्शन अफ द कैंडिडेट विल बी बेस्ड ऑन द रिटन एग्जाम ऑब्जेक्टिव टाइप क्वेश्चन यावहाय मोनसे ऑब्जेक्टिव टाइप क्वेश्चन जागोन जोंहा सायख'नाय क्वेश्चन बेवहाय रिटन एग्जामआवहाय पास जाबानो जोंहा बेवहाय सेलेक्शन जागोन एप्लिकेशन फिसा जाबाय नो एप्लिकेशन फिस गैया बेवहाय जोंहा फैसा होआलासिनो बेवहाय खालामनो हागोन which is required to be made लास्ट डेज अनलाइन एप्लिकेशना जोंहा 22/11 आवनो थारमाने 22 तारिख नभेम्बर 22 तारिखआवनो जोंहा बियो 6 बाजियावहायनो बियो क्लोज जागोन बेनिखायनो नोंथांमोना जेसेबां हायो एसेबां थाबैनो एप्लाइ खालामबा मोजां जागोन एप्लाइ अनलाइननि खालामनांगोन एप्लाइखौ डाउनलड अफिशियेल नटिस नोंथांमोना बेखौबो बिनि वेबसाइटआवहाय थांनानैहाय खालामनो हागोन बेनि मुङानो जाबाय जोंहा IOCL इन्डियान अइल कर्परेसन लिमिटेड अब्ला जोंना बेसेनोसै अब्ला नोंथांमोनखौ आसा खालामोदि आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना एसेबाबो गोजोननाय मोन्दों होननानै थिग बेबायदिनो उननि समावबो नोंथांमोना आदार गभर्नमेन्ट जब बिदिनो गुबुन रोखोमनि जबनि नटिफिकेसननि थाखाय आसा खालामदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ सापर्ट खालामनानै लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै हरगोन होननानै आं आसा खालामो एसेनोसै गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम नायनायनि थाखाय थेंक इउ